दे बुंदो दे बिथांनिखौ आबैनिखौ साफा खालामनानै होनांगौ आरो रायजो राजाफोरा रायजो राजा माने संसारा बयबो नुगोन आरो बयबो मिथिनाबो नुगोन आरो मिथिनाबो नुगोन बस थेंक इउ आबौ थेंक इउ ना थेंक इउ हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंना मुतु आरो फंबाया न' खाथिनि आबैलाहानि आमलाइ फिथाइखौ हाननो थांनो नागिरदों आरो बिराद जानो लुबैदों होननायलाय आङो हाननानै लायथां होननानै बुंबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बे ब्लगखौ जोंना मुतुआसो खालामदोंमोन बर'दिनाव माबानो ख्रिस्टमासाव हजम जानायनि अमाजों जाखोला ओरैबायदि सोलिनानै दं नै बेखौनो खंगोरनोसै जों ओमफ्रायसो खानोसै हाब गोजौआव बोनायाव अयथासार दं बे फंसेया मबेमोनलाय बिफाङाथ' माबा बेराम जाबाय औ बेबायदि जाबाथाय थैयोलै माबायासो दंफाङासो बैयो हाजायो खज' दंफां बेखिनि मोनजेनबाय नै खननायानो नै दंबावसो होनो जाहैदों जालायखौनो माबासो खेबथाग्रासो नांगौमोन ने थुबथुब सैनाय माबा गाज्रि जाबाय थिखना सैनाय होसिगोन नै एबार होसिगोन लागाव दायो आं बुस्रिखांबाय ग्रोन बानसै नै खननांगौआ दंसै दाना ग्रोन बिराद बिदै गोनां गोनांनो खनजोबनांसिगोन आं जानायखौ नायदो लोगोफोर नै बेखौ जानायनि आं ला बिदैया गोथावथार दा दैफ्रा गोदैबा मोनलायनोसै साहा बागान सिङावसो नै साहा बागाननि सिङाव गायनायनि नै बे जोंहा ओरैबो फांसे दंमोन नै सोरिजोब्बाय बिना
हाब गोदैबा मोनलायखाबाय खुरैखांना गोथावथार मोनखाबाय लोगोफोर सामनि लाखाय भिडिअ लादो फट' ओइथिं दंबावोदां सानजाथिंजाय हांखांबाय बे एसे बुरजा मोनबाय आरो बेखौहाय सुनोसै ओमफ्राय रुनोसै ओमफ्राय संख्रि होनानै माबा फोराननानै दोननोसै आरो माने अमा बेदर ख्रिस्टमासाव जाला आमायला उदै मोजां खालामनायनि थाखायहाय साहा बागान बारियावसो बोयनायजों आंजों हानफैदोंमोन आरो ओरैनो थांगोरबाय इयो बोयनाया साहा बागान बारिनो अदालगुरियावलाय साहा बागान दंखादा लोगोफोरनो बिराद मोजां बेखौ खोलोमहोनानै दालायखौ दाननानै एप्रिल माहाव गोदान खिलिहोफिननोसै बिसोरो गयाबो मोजां जादों नै थांगासिनो फैनाया नै गुरजि गुरजा लाजानो गिगिनो जोंखौ भिडिअ लानो थिनदोंमोन आमलाय खानायनि नै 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 मेमा दासो गुरब्लिब्लिनो जाबाय नै हायनाय गाननायाबो जायाखै आंनिया ना बिदिनो जाखायो मिथिलालां आमलाय हाननो होदोंमोन आङो जबरदस्ति हाननो होननायखायसो हानबाय ओमफ्राय जानायबाय आं गोथावथार सोरजों गेलेदों मा आबायदा हारसिं थाबायनो हागोन नानै आबायदों गेलेदों आबायदा नै बिबौनि आर'नाइखौनो लाबाय मा गोथावथारलै जाबावनोसै आं माबायदि आर'नाइ लाबोदो जोंना ब्लेसिंआ फिसाजोआ बिबैदों बिबैया खानायबो हरनो मोनाखै आबौ কি খবৰ বঢ়িয়া ক'ত পৰা আহিছে মই ফেৰগৰ পৰা আহিলো কিবা অলপমান ঠাণ্ডা পানী খাইছি নেকি হয় বেছি নাখাবি ঠাণ্ডা দিনত আবৌ কি হয় সর্দি হয় জোর হয় থ্যাংক ইউ ওয়েলকাম আয়া কি কি আনছে ইয়া আঞ্জা পুছলি আঞ্জা আর একটু সোপারি সোপারি কি গাহরি মাংস নাকি ওই সোপারি এটো সোপারি ব্ৰইলাৰ সোপারি দে এবিলে থাসু আতিনছ না মাছ মা কুসু টিং নহয় ইটো মুলা নাকি লাই লাফা সিলিয়া পেউয়ো বইনালে দে এটো ফটক দেখাবি ফটক দে দে ফালকে থাক ফালকে দেখা পোৱা নাই চুকুটো এফালে ছা আবৌ ayong bray ayong sage ayong ay lajido ya laji baca sang laji nek kita jan sareng thaba buya ma angtu malaba ayo hankla ayo aibi abin ayong sage ayo lai आंनि बुरिनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनलाय बेखौसो नांगौ दे बुं दा बेखौ दा बहुत समय लागोन दे साबस्क्राइब होनलाय दे लिस्टआव लिरनांगोन बे मगजबो थानांगोन देलाय साबस्क्राइबल' होनलाय साबस्क्राइब होन मोजां दा आरो मा बुंनांगौ साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामना हो होनलाय आबैनि आबैनि भिडिअखौ साफा खालामना हो होनदे होमबालाय थेंक इउ दे बुंनो रोङा होमबा बुं रोङो दे दे बुंदो दे बिथानिखौ आबैनिखौ साफा खालामनानै होनांगौ आरो रायजो राजा माने संसारा बयबो नुगोन आरो बयबो मिथिनाबो नुगोन आरो मिथिनाबो नुगोन थैंक यू अबू थैंक यू ना थैंक यू यस थैंक यू माय डार्लिंग यस हाय
Nggak punya arunai apa? Arunai lawaile. Arunai apa ini saya bisa arunai. Ibunya arunai. Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba, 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 bagurumba. Musa? Kan ini. Neng lah ya, baban muluk lah ya. Bye bye. Anh chụp cho thằng đi.